2 तारिखआव जोंनि खुस्राबारि गामि सकनि खाथियाव थानाय 10 बेटेलियननि CRPFफोरा बर' इयुथफोरनि थाखाय एवारनेस प्रग्राम लादों। बेयाव जोङो खाथि खाला ओनसोलनि गामिनि सेंग्रा बैसोगोरा थानाय बे पेरामिलिटारियाव जइन जानो हानाय जग्यतानि बैसो थानाय जाय 18 बोसोरनिफ्राय 29 बोसोरसिम बेनि गेजेरनि गासै 200सो सेंग्राफ्रा जमा जादों। बेयाव बे प्रग्रामखौ बे 10 बेटेलियन CRPFनि सारमोन DG सार आरो कमान्डेन्ट सारमोना बुजायना होदों। बे रिक्रुटमेन्टखौ फाथिनायनि सिगां माने माखासे जोंनो आगोथियायैनो माबोरैहाय एप्लाइ खालामनांगोन, बे मा डकुमेन्टस नांगोन आरो बेनि थाखाय जोङो हाइटआ बेसे नांगोन, सेस बेसे नांगोन, बेनि PDFबो होनाय जादों। आरो बेयाव मोजाङै जोंखौ बुजायना होबाय आरो एग्जामनि सायावबो जोंनो मोजाङै गुवारै बेखेवना होदों। बेसे लेभेलसिम फरायनांगोन GDनि थाखाय आरो SIनि थाखाय आरो जोङो ग्रेजुवेसन लानायफोरा एसिस्टेन्ट कामान्डेन्टनिफ्राय जोङो एप्लाइ खालामनो हायो। बे ग्रेजुवेसन जानांगोन। बैसोआ बेयाव जोंनि STआ 30 बोसोरसिम जागोन, जेनेरेलि 25 बोसोरसिम 18निफ्राय। दा जोंहा 5 बोसोर बेहाय रेहाय दं, बेनि थाखाय 30 बोसोरसिमा जोङो एप्लाइ खालामनो हागोन। बिथांमोना बे प्रग्रामखौ जा जोंनि BTR गभर्नमेन्टनि जिथु सार CM सारनि खावलायनाय लेखायै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो पेरामिलिटारि फर्सफोरनि केम्पफोरनि खाथि खाला थानाय बर' लाइमोनफोरखौ बे पेरामिलिटारियाव माने जइन जानो थाखाय जेरैबायदि नांगौ फेसिलिटिफोरखौ माने होगोन, बिसोरो जों ट्रेनिं होनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। आरो बेयावबो ट्रेनिं होगोन, रिटेननिफ्राय लानानै फिजिकेल गासैखौबो बेयाव फोरोंनाय जागोन होनना जों मिथिनो मोन्दों। বাক্সার খুচুরাবাড়ির বড় যুবক যুবতীক সৈনিক যোগদান সম্পর্কে বিনামূলীয়া 10 বেটেলিয়ন CRPFৰ প্রশিক্ষণ প্রদান। বাক্সার হালমারি খুচুরাবাড়িত 10 বেটেলিয়ন CRPFৰ উদ্যোগত বড় যুবক যুবতীসকলক প্রশিক্ষণ প্রদান করার উদ্দেশ্যে বিনামূলীয়া প্রশিক্ষণ প্রদান কেন্দ্ৰৰ আয়োজন কৰে। বড় যুবক যুবতীক সৈনিকৰ প্ৰতি আগ্ৰহী কৰিবলৈ প্ৰচেষ্টা কৰে জোৱানসকলে। ওপৰ মহলৰ পৰা নিৰ্দেশ মৰ্মে বৰ্তমান উঠি অহা বড়ো প্ৰজন্মক কেনেকৈ CRPFত যোগদান কৰা হয়, যোগদান কৰিলে কি কি সুবিধা পোৱা যায়, এই সম্পৰ্কে সজাগতা কৰে CRPFৰ জোৱানসকলে। প্ৰায় 300 যুৱক যুৱতীয়ে অংশগ্ৰহণ কৰে অনুষ্ঠানটিত। ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ সন্মুখত ভাষণৰ জৰিয়তে প্ৰশিক্ষণ প্ৰদান কৰে কামাণ্ডাৰ বিৰাজ কুমাৰ, এছিষ্টেণ্ট কামাণ্ডাৰ ৰাকেশ যাদৱ সম্বন্ধিত কেইবাগৰাকী প্ৰশিক্ষকে। অনুষ্ঠানটিত উপস্থিত থাকি বাঁহবাৰী হাইস্কুলৰ প্ৰধান শিক্ষক আলাৰাম গয়াৰী, খুচুৰাবাৰী অঞ্চলৰ বিশিষ্ট সমাজকৰ্মী নন্দেশ্বৰ স্বৰ্গীয়াৰী আৰু খুচুৰাবাৰী বড়ো হাইস্কুলৰ প্ৰধান শিক্ষক দিলীপ ৰায়ে উপস্থিত থাকে। বাক্সাৰ পৰা অঞ্জয় বসুমতাৰীৰ ৰিপৰ্ট, অৰুণোদয় অসম।